मोनबाय आरो ओमफ्राय लोगोआ मानै आंनि गोथावथार इयो गोथावथार नुबाय बेयावहाय जा बे गेमानो दङ आरोना दाउ हांसो बोरमानिबो दंलायलायो हारसायावहाय होनो भाइगर सक्रि खेल ओमफ्राय दा बर'आव मा होनगोन मिथिला आङो सोरबा अरे
খরা উঠিব খরা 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 Jangan buyong ni le bai thaba mo tang. अमा बेदर अमा सावनाय गोथाव नंगौना नङा नानि नैथिंबो जागासिनो जानाय नायथांसै आं र' अमा बेदर मनायाव सोनानै लांगासिनो जों दायो थांसै मोनखांबाय नालाय दाउआ थांसै जों दायो बुरजा जाबाय मिसापान नागिरबाबो मोनासै दायो थांसै आंबो बिराद मथि जादों